सजनीकान्त हायर सेकेन्डारि स्कुल मोनसे समाव 1974 नि 28 सेप्टेम्बराव रमान स्क्रिप्टनि जा मुभमेन्ट सोलिगासिनो दंमोन बे समाव नैबेहाय मोनसे पिकेटिं जादोंमोन बेवहायनो जोङो बेहाय रमान स्क्रिप्टनि फार्स्ट मार्टार अमलाराम बर' शिवराम बर'आ बेहाय जिउ गोमानांगौ जादों बे बाथ्राखौ संदाननानै नैबे जायगाखौ नायनो फैदों बिथां गंगाधर रामचारि आरो लोगोसे दङ बेवहायनो हरिश बनवारी लोगोसे राजेन बसुमतारी बिथांमोनखौ नुनो मोनदों बिथांमोना नैबे जायगाखौ नायगिदिंनो फैदों बेनो जाबाय सजनीकान्त हाई स्कुलमोन बै समाव दा हायार सेकेन्डारि जाबाय नैबे जायगायावनो 28 सेप्टेम्बर 1974 आव अमलाराम बर' आरो शिवराम बर'आ बथिरा जिउ गोमानो गोनां जादों जों नुनो मोनदों जोंहा सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां राजेन बसुमतारी बिथाङा जोंखौ दैदेनगासिनो दङ बायदिसिना जोंनि लोब्बा थानाय सोमोन्दोआव थानाय माखासे माबाफोरखौ मेन माबाया बेनोमोन नङा बेथ' नङा आच्छा बेवहाय जों नुनो मोनदों जोंनि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां बिथां राजेन बसुमतारी दङ बिथां राजेन बसुमतारीआ बे मा लुनो थांगासिनो दङ बेनि बागै फंनैसो बुंगोन बिथां राजेन बसुमतारी बेखौ बुंना होनांगौ जे अमला शिबनि मुङाव जेरै सालबारि थुनलाइ आफाद बा बरपेटा र'डआव माबाफोर नेरसोन लाखिदों ना लाखियाखै बेखौ एसे बुंनो बेयो बे सजनीकान्त हाई स्कुलमोन आथिखालाव हायार सेकेन्डारि जाबाय दा जों मिथिनायाव जारिमिना बुंदों 1974 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव रमान स्क्रिप्ट गभर्नमेन्ट जादोंमोन रमान हांखोनि मोनसे सोमावसारनाय जादोंमोन बे रमान हांखोनि सोमावसारनायाव जोंनि खारिजा बिसनि मुजानि ओनसोलनि गासै रायजो राजा हावलि मुजानि गासै रायजो राजा आरो बेनिफ्राय गंग'सना ओनसोलनि गासै रायजो राजाफोरखौ फैनानै टिकेट मोनसे खालामदों आरो बे टिकेट खालामनाय समावनो 140 मोनसे पुलिसा जासिना होनानै दा बेवहाय 1974 मायथाइनि 22 सेप्टेम्बर खालाराव आमला आरो शिवराम मुंनि सानै बर' सुबुंफ्रा बेहाय मुंख्लं जानो गोनां जायो बेयावनो जायगायावनो CRPआ मोगा-मोगि बिथांमोनखौ गावथारदों आरो बेनि अनगायैबो गोबां बे पिकेटारफोरा सोरबा खावलाय गावथा जादों सोरबा आखाइ बुखाय जादों बेबायदि गोबां मोनसे नेरसोन दं आरो बे नेरसोनखौ लाखिनो थाखायनो नैबेहाय बे गेटखौ बरपेटाराव आथियाबारि बरपेटार बे गेटखौ मावनो थाखाय जोंनि नेरसोनखौ लाखिनो थाखाय बे नैबे गेटखौ बानायनो नाजानाय जादों नाथाय सजनीकान्त हायार सेकेन्डारि स्कुलनि थिग मोनसे साइडआव जोंनि बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोंनि सोर मावगोन बेखौ आथियाबारि बरपेटा र'ड गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय नैबेखौ अमलाराम बर' आरो शिवराम बर'नि मेम'रियेल गेट हिसाबै लुफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों बै समावनो गोथां जारिमिन सासे सुबुं मोनदों जोङो नैबे जोंहा मधुमहन लाहारिया बेखौबो हरिश बनवारीखौबो लायोब्ला मोजां जागोन मानो होनबा बिथाङा दायो आथिखालाव बरपेटा र'डनि टाउन कमिटिनिबो सोद्रोमा जाना दङ हरिश बनवारीया आरो बरपेटा टाउन क्लाबनि बिथाङा गावनो जायगानि आरो बिथाङा बै समाव जा समाव जोङो अमला शिबआ जिंकार दंमोन 1974 मायथाइनि 28 सेप्टेम्बराव बै समाव बिथाङा सासे सेंग्रा जाफुंसारनाय जोहोलावमोन नोंथाङा एसे बुंनो निसय बिथाङाबो बै माने आन्दलनाव पिकेटिं खालामनो थाखाय सफैदोंमोन जानो हागौ बिथाङा गावनि एसे बुंनानै लानांगौ आंबो बै पिकेटिं समाव फैदोंमोन फैनानै जेब्ला आं गेट मोनफैबा बै जाथाया जादोंमोन आरोखि गावथारलायनाय जादोंमोन बिनि समाव बिनि थाखायनो आं पिकेटिंआव बाहागो लानो हादिया आरोखि आवगायबोनो हायासै नोंथाङा बेनिफ्रायनो आवगायबोनो हादिया आं बिनिफ्राय थांफिननो लागा जादों ओजोंहाय जाथाया जाबाय नालाय जाथाय जानायनि कारणे हरिश बनवारी बिथाङा
सासे एक्टिभ वार्कार जोंनि बरपेटा रडआवनो थायो बिथाङा आरो जोंजों दंफायो दिनै बे जायगानिनो हावलिनिनो बेन्निबारिनि जा जायगायाव रमान हांखोनि मुंख्लं जानायफोरा दिनै बैहायनो मोजाङै बिथांमोन सिबिनायनि मुङाव खाम्फा बानायनानै दोनदों जों बै जायगायालागै थांदों नङा होनबा बिदिब्ला बै जायगासिम जोङो दानिया बिटिआरनि कपारेटिभ बे गभर्नमेन्टनि बिफानाव CSD जानानै दङ बिथां जयन्त केकेटे बिथाङा CSD आव बिमानैयाबो बै रमान हांखोनि सोमावसारनायाव सासे जेल जाजानाय आरो बेखौ जों थाङोब्ला हयथ' मिथिगोन जोङो नङा होमबा दा जोङो बरपेटा रडनिफ्रायनो थोंजोङै थांखानाय गाहाम जागोन बेन्निबारिसिम थांनोसै नङा होमबा आरो बेयावनो लोगो दंबावो जोंहा हावलि बुनमाजानिनो बनवारि मनरन्जन बनवारी हावलि मुजाफुरनि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि बिथाङाबो जोंजों दंफायो मनरन्जन बनवारी बिथाङा दङ जोंजों लोगोसे दङ हरेश बनवारी आरो जा जयन्त केरकेटारि दङ जोंजों गंगाधर रामसारि आरो दङ राजेन बसुमतारी आरो जों बेखिनियावनो बुंनांगोन जाय दिनैनि बे हाबाफारिखौ सर्ट लागासिनो दङ जाय एडिट खालामगोन बिथाङानो सासे बर'नि गागि थुनलाइगिरि आरो सानसेनि जिरायै बिथाङानो जाबाय मधुमहन लाहारि गुबै जोंनि बे हाबाफारिखौ लानानै जोङो इयुन जोलैफोरनो हमथाना लाखिनो नाजादों 1974 मायथाइयाव 28 सेप्तेम्बर खालि मा जादोंमोन रमान हांखोनि नामाव आरो बेखौनो गासैखौबो बोखांना लाखिनो थाखाय इयुन जोलैफोरनि थाखाय दिनै मधुमहन लाहारिया आंजों सावरायनानै मोनसे हाबाफारि लादोंमोन आरो बिथां मधुमहन लाहारियानो जाबाय बिथाङा सासे गागि थुनलाइगिरि एसेयावनो जों नुनो मोनदों जोंनि जायगायावनो सासे लकेल सासे एखेर আছে আমার আপনার পরিচিত মই ইউ স্কুলত সজনীকান্ত হায়াৰ ছেকেণ্ডেৰী স্কুলত ফ'ৰ্থ গ্ৰেডত চাকৰি কৰে হয় 2003 এতিয়াও আছে নিশ্চয় আপোনাৰ তাত চাবি আছে নেকি চাবি আছে নেকি তেনেহ'লে আপুনি প্লিজ অনুৰোধ কৰি অলপমান খুলি দিব ভিতৰত অলপমান পিকচাৰটো লৈ যাম হয় नै সজনীকান্ত हायार सेकेन्डारिनि बिथाङा फ'र्थ ग्रेडआव खामानि मावो बिथांखौ लोगो मोननानै जों जोबोर गोजोनबाय আমি খুব ভাল পালোঁ তেখেতে আমাক অলপ দেখুৱাই দিব হাইস্কুল एरियाखिनि अके सजनीकान्त हायार सेकेन्डारिनि सेराव थानाय जायफोर बिल्डिं दङ बेफोर गासैबो बर'निनो गासैबो जों मिथिनो मोन्दों लकेल मानसिया बुंदों बिथांनि सजनीकान्त हाई स्कुलनि फ'र्थ ग्रेड बिथाङा नै जोङो मदद खालामगासिनो दङ बिथांखौ लोगो मोननानै जों खुब हेल्प जादों बिथाङा नै गेटआव दिनै रबिबार नालाय गेटआ बन्द दंमोन बिथाङा खुलिना होबाय जोङो अभारभिउ अफ दा सजनीकान्त हायार सेकेन्डारि जोङो दा नैबे जायगायावनो 1974 मायथाइयाव 28 सेप्तेम्बराव अमलाराम बर' शिवराम बर' सानै जोंनि बर' आगोमा जिउ बावलांदों मुंख्लं जालांदों बिथांमोना আপনার পরিচয় দিব নাকি মই চন্দন দে সজনীকান্ত হায়াৰ ছেকেণ্ডেৰী স্কুলত ইটো স্কুলত মই 2003 পৰা চাকৰি কৰি আছোঁ ফ'ৰ্থ গ্ৰেডত আচ্ছা ৰেগুলাৰ হৈ গ'ল না बिथांखौ लोगो मोननानै जों जोबोर गोजोननाय मोन्दों बिथाङा जोंनो गासैबो तेखेते आमाक সকলো দিশৰ পৰা আমাক সহায় কৰি দিলে এই আমাৰ অভাৰভিউ অফ দা सजनीकान्त हायार सेकेन्डारि जोङो बिथांनि मददाव जोङो लोगोसे बिथाङा बुंदों जे बर' थुनलाइ आफादा लुनो लानाय जि गेट बे गेटनि बागै बिथाङा बुंदों সজনীকান্ত হায়াৰ ছেকেণ্ডেৰী স্কুলৰ আমাৰ যিটো পশ্চিমফালে গেটটো বহুদিন ধৰি কামটো অধৰুৱা হৈ আছে অমলাৰাম বড়ো আৰু শিৱৰাম বড়োৰ নামত এইটো মেম'ৰিয়েল কাৰণে এইটো গেটটো বনোৱা হ'ব গতিকে এইটো কোনে বনাবলৈ হাতত লৈছিলে বড়ো সাহিত্য বই হয় সাহিত্য বই এইটো বনাব হয় এইটো যেন সোনকালে এইটো যে কমপ্লিট হৈ যায় ইয়াৰ কাৰণে আপোনালোকে আৰু ইয়াতে হায়াৰ ছেকেণ্ডেৰী এজন আমাৰ টিচাৰ লগ পাইছোঁ সজনীকান্ত হায়াৰ ছেকেণ্ডেৰী তেখেত ছাবজেক্ট টিচাৰ হয় তেখেতে দুআষাৰমান ক'ব মোৰ নাম বিকাশ কুণ্ড আচলতে এই সজনীকান্ত হায়াৰ ছেকেণ্ডাৰী আগতে হাইস্কুল আছিলে সেই সময়ত পিকেটিং কৰিবলৈ আহিলে
আহি পেলাই আমাৰ বড়ো সাহিত্যসভাৰ পৰা ৰোমান স্ক্ৰিপ্টৰ যিটো মুভমেণ্ট চলি আছিলে সেই সময়ত অমলাৰাম বড়ো আৰু শিৱৰাম বড়োই ইয়াত মৃত্যুবৰণ কৰিছে এখেতসকল শ্বহীদ হৈছে দুআষাৰমান কওকচোন তেখেতসকলৰ তেওঁলোকৰ নামতে ঘটনাটো আপুনি জানে নে নাজানে ঘটনাটো অলপখিনি জানো তেতিয়া মই এইটো স্কুলত পঢ়া নাছিলোঁ হয় হয় তাৰপিছতহে পঢ়িছোঁ সেই সময় আপোনালোকে সৰু আছিলে সৰু আছিলোঁ হয় কিন্তু ইয়াতে যেতিয়া ঘটনাটো ঘটিছিল মোৰ দাদা তেতিয়া ছাত্ৰ আছিল ক্লাছ 9 আচ্ছা আচ্ছা তো পুলিচে গুলি কৰিছিল তেতিয়া আমাৰ স্কুলৰ গেটটো আছিল কাঠৰ গেট আছিলে কাঠৰ হেৰি বনোৱা আছিল ইয়াতে আপোনাৰ বেটেলিয়নবিলাকে এটা কেম্প কৰি আছিল নেকি এইটো স্কুলত নহয় কেম্প বাহিৰৰ পৰা আহিছে থানাৰ পৰা আহিছে আচ্ছা থানাৰ পৰা আহিছে হয় হয় ঠিকে আছে এতিয়া আপুনি আপোনাৰ পৰা জানিবলৈ খুজিছোঁ যে আমাৰ এইটো মূল সজনীকান্ত উচ্চতৰ মাধ্যমিক বিদ্যালয় যিটো পশ্চিম চাইডে যিটো গেট বনাবলৈ গৈ আছে আঠাইৰ বড়ো সাহিত্য হয় এইটো কামত কিমান আগবাঢ়িছে এনেতে মূলত কামখিনি হৈ গৈছে বহু আগতে কৰিছে কিন্তু কালাৰ বাকী আছে আৰু কিছুমান কাম বাকী আছে আপোনালোকে এইটো কমপ্লিট হোৱাটো আশা কৰে নিশ্চয় আশা কৰোঁ বহুত কিমান দিনৰ পৰা এইটো আৰম্ভ কৰিছিলে এইটো প্ৰায় 15 বছৰ হ'ল বহুত বিষ্ণুতিয়াৰী আচ্ছা আচ্ছা আহিছিল তেতিয়াহে দিছিল ভাল লাগিল আপোনাকো লগ পাই পেলাই খুব ভাল লাগিল আপোনাৰ কি নাম বুলি কৈছিলে বিকাশ কুণ্ড ঠিক আমাৰ অখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা তেখেত প্ৰাক্তন সভাপতি ভাল লাগিল আপোনালোকে নিশ্চয় আমি আশা কৰিছোঁ এই গেটটো এছ কে বসুমতাৰীৰ দিনতেই যিহেতুকে হৈছিলে গতিকে এতিয়ালৈকে আধৰুৱা হৈ থকাটো অলপ কিবা ধৰণৰ লাগে আমিও এতিয়া এই বড়ো সাহিত্য সভাৰ সদস্য এজন কেন্দ্ৰীয় কমিটি তেওঁ লৈ আহিছোঁ তেওঁ কৈছে অলপ মানে সোনকালে এইটো বনোৱা হয় এইটো হ'লে ভাল অ'কে বঢ়িয়া বড়োসকলৰ যিটো ৰোমান লিপিৰ আন্দোলন অমলা শিৱ যিটো আমাৰ এতিয়া শ্বহীদ হৈ গ'ল তেওঁলোক দেশৰ কাৰণে যিটো মানে জীৱন ত্যাগ কৰিলে এই শ্বহীদ কিন্তু আপোনালোকে সজনীকান্ত হাইস্কুল এতিয়া সমগ্ৰ বড়ো জাতিয়ে ৰোমান লিপিৰ যি শ্বহীদ বুলি ক'লে অমলা শিৱৰ নাম লয় আৰু আপোনালোকৰ এই দুয়োজন শ্বহীদৰ নামেৰে আপোনালোকৰ স্কুলৰ গেটটো হ'ব আৰু আমি ইয়াৰ সজনীকান্ত হায়াৰ ছেকেণ্ডেৰী এজন আমি শিক্ষক লগ পাইছোঁ আমি খুব ভাল লাগিল আপোনাক লগ পাই বাকী মানে আগৰ কথাও জানিলোঁ আৰু এতিয়া বৰ্তমান যে আপোনালোকে ইয়াতে মানে শিক্ষকতা কৰি আছে কাম কৰি আছে যে মানে পূৰা মানে কিবা হিচাপে আমি লগ পালোঁ সেইকাৰণে ভাল লাগিল মানে আমাৰ কথা হ'ল বড়ো জাতিয়ে অন্তত যিকেইজন শ্বহীদক আমি খুব আন্তৰিকতাৰে শ্ৰদ্ধা কৰোঁ এই শ্ৰদ্ধাৰ এটা স্মৃতিস্বৰূপে ইয়াত অন্তত আপোনালোকৰ তাতে গেটটো হ'ব সেইটো কাৰণে আমি এতিয়া হাউলিলৈ য'ত আমাৰ মানে স্থায়ীভাৱে এটা শ্বহীদ স্তম্ভ আছে মাৰ্টিয়াৰ স্তম্ভ তালৈ যাম আমি গতিকে আপোনালোকৰ স্কুল হিচাপে আপোনালোকে আমি দুখ পালেও আপোনালোকে থাকিব পাৰে কাৰণ তেওঁলোকৰ শ্বহীদৰ নামত ভাল লাগে আহিছোঁ দেই Okay. जोंनि बर'नि गेजेराव बयनिख्रुइ सिगां बानायजेननाय मुंख्लं खाम्फा रमान स्क्रिप्टनि सोमावसारनायाव रुंसार जालांनाय बिथांमोन अमलाराम बर' शिवराम बर' हायथाराम बर' आनजालिस बाग्लारि बिथांमोननि गोसोखांथिनि मुङाव नैबे मुंख्लं खाम्फाखौ लुनाय जादोंमोन नैबे जाबाय गोदानै लुफुंनाय आवली बेन्निबारियाव लुफुंजानाय खाम्फा मुंख्लं खाम्फा रमान स्क्रिप्टनि मुभमेन्टआव जिउ गोमानाय बिथांमोन 1974 इं मायथाइयाव रमान हांखो दाबिनानै सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय जोहोलावफोर गिबियावनो अमलाराम बर' शिवराम बर' दीननाथ बर' कान्तेश्वर गयारी
आनजालिस बाग्लारि खनसाय बर' दानिराम बर' नारायण नार्जारि आरो लोगोसे मालसिं गयारि समबार बर' बिष्टुराम बर' बुधबार बर' आजेन्द्र बसुमतारि निधिराम नार्जारि हायथाराम नार्जारि गासै बेहाय सासे सानै साथाम साब्रै साबा सय सात आठ नय दस 11 12 13 14 नै बेहाय 15 जनल' दङ अमलाराम बर' दिननाथ बर' कान्थेश्वर गयारि आनजालिस बाग्लारि खनसाय बर' दानिराम बर' नारायण नार्जारि हायथाराम नार्जारि निधिराम नार्जारि आजेन्द्र बसुमतारि बुधबार बर' बिष्टुराम बर' समबार बर' मालसिं गयारि शिवराम बर' बिथांमोनानो 1974 मायथाइयाव रमान हांखोनि सोमावसारनायाव गिबि मुंख्लं जानाय अमलाराम बर' शिवराम बर' बुंनो थाङोब्ला नैबे हावलि बेननि बारिनि जि मुंख्लं खाम्फा बे मुंख्लं खाम्फाया बर'फोरनि मादावनो गिबियै लुफुंजानाय मोनसे खाम्फा अदेबानि नैबे सेरावहाय गिबि लुनाय खाम्फाया दङ नैबे नैथि खेबाव लुदों बिथां माने फिन फुल प्रेजेन्ट हिसाबै बेखौ लुफिनदों आरो नै बे खाम्फासिम रमान हांखोनि सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय बिथांमोनखौ गोसोखांनानै नैबेहाय मुंख्लं खाम्फा सेराव फैनो हादों जोंनिनो बिथां गंगाधर रामसियारि दङ आरो दं बेवहायनो जोंनिनो बर' थुनलाइ आफादनि सालबारि जिल्लानि एक्टिभ वर्कार राजेन बसुमतारि मिरुनि सोद्रोमा लोगोसे दं बै रमान स्क्रिप्टनि मुभमेन्टआव नैबेहाय सोमावसारनायाव बिथाङाबो फैदोंमोन नाथाय बेहाय गावलायनाय बाथ्राखौ खोनानानै बिथाङा माने दबदानानै गिदिंबोफिनदों बिथाङानो जाबाय हरीश बनवारी डेपुटि डाइरेक्टर नोंथाङा गावनि सिनायथिखौ बुंनानै डेपुटि डाइरेक्टर इन्डास्ट्रिज एन्ड कमार्स डिपार्टमेन्ट इन्डास्ट्रि एन्ड कमार्स डिपार्टमेन्टनि बिथाङा डेपुटि बिथाङा बारग' बर्तमान आङो असम सरकारनि फुड एन्ड सिभिल साप्लाइ कर्परेसन लिमिटेडनि माइ बायनाय सेन्टारनि मेनेजार जाना खामानि बरिया बिथांखौ जों लोगो मोननानै नैबेहाय बिथांखौ जोङो लाबोफादों आरो दङ नैबेहायनो जोंनि हावलि माबानि बिथाङा हावलि मौजा गुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि बिथां आफादगिरिबो जादोंमोन आरो नेहाथारिबो जादोंमोन बिथाङा जाबाय मनरन्जन बनवारी दाबो बिथाङा खुब एक्टिभ बर' थुनलाइ आफादनि आरो बेवहायनो जोङो लोगो मोननो हादों नैबे बेन्निबारि गामिनिनो जायनि दैदेनाव जोङो दा नैबेसिम सफैनो हादों मानगोनां जयन्त खेरखेटारि जोबोद गोसो गुदुङै जोंखौ बेसिम आरो बुंनानै जे जोंनियाव नै ओरैबायदि मुंख्लं खाम्फा दङ गतिके बेखौ नोंथांमोना एसे नायनो थाङोब्ला मोजां जागोन होननानै बिथाङा खावलायनायखाय जों बे लेखा जों बेहाय मोनफैनो हादों जोबोर गोजोननाय थाबाय बिथां खेरारिसिम आरो लोगोसे दङ जोंहा बिनि बागै एसे बेखेवनानै बुंबावगोन जोंहा गंगाधर रामसियारिया दा रमान हांखोनि सोमावसारनाय होनब्ला बै समनि सुबुंफोरा बयबो मिथिखायो 1974 मायथाइनि दा रमान हांखोनि जा सोमावसारनाय जादोंमोन बै समाव गामिनिफ्राय गामि गफानिफ्राय सासेबो जेन मानसिफोरा थाया गासैबो होदावरि होसावरि फैयोमोन बै सोमावसारनायाव बाहागो लानो आरो जोंहा गोसोआव दङ बै रमान हांखोनि सोमावसारनाय समाव बर'फोरखौ ओरैबायदियै मोनसे लादोंमोन माने 144 आर्टिकेल माने 146 धाराखौनो जेन कारफिउ बर'फोरनि थाखाय साबा सुबुं थाब्लासो माने थानो मोना नाथाय बै समाव जोंनियाव 144खौनो कारफिउ बायदि बाहायदोंमोन बर'फोरा जेन कारफिउखौ होनानै बिसोरखौ हमजोबदोंमोन रमान हांखोनि सोमावसारनो थाखाय गामिनिफ्राय लोब फैयोब्ला बेफोरखौ जेरै हायो बेबायदिनो CRP पुलिसफोरा बुग्लुंजोबदोंमोन आरो बेबायदिनो बिनि फोरमान महरै दिनै सजननि कन्टे हाइ स्कुलाव पिकेटिं खालामनो थांनाय समाव अमला शिबआ फार्स्ट मार्टियार जानो गोनां जादोंमोन जों गोजोनबाय दिनै दा जोंहा जयन्त खेरखेटारिया जोंखौ गावनि गामि बे बेन्निबारियालागै रमान हांखोनि बै सोमावसारनायनि बै बिदिन्थिफोरखौ जाहाथे हमनानै लाखिनो हायो बेखौनो लाना फैदों आरो आङो मिथिनो मोन्दों जे जोङो बै समाव खोनायोमोन जे बर'फोरा रमान हांखोनि थाखाय प्राय 2 रोजा सुबुङानो जेल जानो गोनां जादों 42 साननि थाखाय
जेल जानो गोनां जादोंमोन आरो गोबां जारिमिन दङ बै रमान हांखोनि बे जारिमिना आरो बे समाव जोङो लोगो मोननो हादों मोनसे समाव आं फरायसा आफाद दैदेननाय समाव लोगो मोनखानाय दिनै जों बर' थुनलाइ आफादनि मिरुनिनो बिबानगिरि जाना दङ बे सोद्रोमा जाना दङ आङो राजेननिफ्राय मिथिनो लुबैदों बे जोंनि बे बेननि बारियाव थानाय बे खाम्फाया खेबसे बेनि उनाव खेबनै बेनि बारै ओनसोलनि बेखिनिया सोलायबाय नङा होमबा आगोलाव जों गोजामखौ नुदों बेनि उनाव सेकेन्ड टाइम आं मिथिनो मोनदों बे खाम्फायाबो आरोबाव गुबुन मोनसे दाबसे जायगायाव मोजाङै लांजाबावगोन बे समाव जोङो मिथिनो लुबैदों नैबे बेननिबारि ओनसोलनिफ्राय बे रमान हांखोनि जिथु मुभमेन्ट बे मुभमेन्टआव जेल जानाय सुबुंफोरनि मुंखौ बिथाङा बुंनानै होगोन राजेन औ बे हावलि मुजानि बै समाव माने उन्दैमोन बाहागो लानो हायाखैमोन थेवब्लाबो बेफोर जारिमिनखौ जों बुथुमनो हादों आरो बे जारिमिनखौ बेननिबारि ओनसोल थामहिनबा हावलि मुजानिफ्राय बाहागो लानानै बे रमान स्क्रिप्ट मुभमेन्टआव माखासे जेल जानाय दङ बिथांमोना सा 23 आं बिथांमोननि मुं फारिखौ फरायनाय बेखिनि जेल जानाय धर्मेश्वर बसुमतारी फरायगुरि कमलाकान्त बर' बाकारपार हेन्देल बर' बाकारपार माधब रामसियारि बाकारपार सेभेन गयारि बाकारपार फागुना बर' बाकारपार बिश्वनाथ मोसाहारि बाकारपार फुलेश्वरी बसुमतारी बेननिबारि थुम्पे केरकाटारि बेननिबारि गणेश्वरी केरकाटारि बेननिबारि आसिनि नार्जारि बेननिबारि निर्माली केरकाटारि बेननिबारि गणेश्वर ब्रह्म नपारा कलिमा स्वर्गियारि हन्तापारा नाराथि बर' हन्तापारा दुर्गेश्वर ब्रह्म नजार प्रफुल्ल स्वर्गियारि लुवासुर नन्द रामसियारि लुवासुर खगेन रामसियारि रंदिया थानेश्वर बर' रंदिया फुकन देउरि रंदिया बिरेन देउरि कावरपारा बिकन बर' बनमाजा बेखिनिया बिनि गेजेराव साबसेसो थाबावखो सोरबाथ' बे रुंसारि जालांबाय जानांगौ दा बेवहाय आं मोनथिनायाव 23नि गेजेराव 23नि मादाव आंनि ओनसोलनिफ्राय थालांनाय बायदि आं मोनाखै औ नङा बेनिफ्राय सोरबा रुंसारि जालांगोन ना जायाखै रुंसारि जालांबाय माखासे दङ रुंसारि दङ सानैसो जालांबाय सानैसो जादों गोबाङानो दङ आरो जोबोर मोजां मोनबाय जोङो बुंनो थाङोबा बे हावलि मुजानि बेननिबारिनि आरो हावलि मुजानि जे प्राइमारि बड' साहित्य सभा बिनि मुंख्लं बिथां रमान स्क्रिप्टनि मुभमेन्टआव मुंख्लं जानाय बिथांमोननि मुंखौ बिथांमोना माने लाखिनानै दोनदों बेखौ जों कालेक्सन खालामना मोन्दों जोबोर मोजां मोनबाय बिथांमोननि मुंखौ जों दिनैहाय मुंख'नो हानानै बे मुंख्लं खाम्फाया मोनसे जारिमिनारि आं मोनथिनायाव बे मुंख्लं खाम्फायानो जाबाय रमान स्क्रिप्टनि मुङाव लुजेनजानाय मोनसे मुंख्लं खाम्फा माने गिबियै लुजेनजानाय आरो बे लुजेनजानाय खाम्फाया बै आरो नैबे हावलि बे बेननिबारियावनो थानाय जे मुंख्लं खाम्फा बेखौ दुलाराय बर'फोरनि मादाव गिबि लुजेनदोंमोन होननानै आं मिथिनाय औ नंगौ जोङो खुब मोजां मोनबाय बेखौ मिथिनानै लक्ष्मी मन्दिरनिसो नालाय ओमफ्राय बिथांमोना बेखौ सिफ खालामनाय मोनसे बाथ्राखौ सिन्था खालामनाय जादों माने बेननिबारियावनो आरो ओमफ्राय बेखौ बे बेननिबारि समाजनि ओमफ्राय हावलि मुजा गुदि बर' थुनलाइ आफादजों अलरेडि बेखौ डिसकासन खालामनाय जाबाय ओमफ्राय बेखौ जोङो बै गेस्ट हाउस थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउस लांनायनि बाथ्राखौ सिन्था खालामनाय जादों जोबोर मोजां जागोन हावलिनि बड'लेण्ड गेस्ट हाउस जोंनि हावलियाव थानाय बेननिबारियाव थानाय जि बड'लेण्ड गेस्ट हाउस नैबे सेरावनो नैबेखौ लांनाय जासिगोन होनना जोङो मिथिना मोनबाय बिथांनि खुगानिफ्राय बे दानि केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म आरो बेनिफ्राय आथिखालनि बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'जोंबो बेखौ जों एक्टिभजों डिसकासन खालामबाय नाथाय माखासे उसुबिदा टेकनिकेल उसुबिदानि थाखाय बेखौ दासिमहालागै जों लांफानो हानाय जायाखै बेनि जायगानि एमएलए मुसलमान थेवब्लाबो बिथाङा जोंनि आर'जखौ मोजां मोननानै बिथाङा बे हानि थाखाय आर्ट बिल्डिंनि थाखाय 5 लाख सेंसन खालामना दोनदों जोबोद आरो मोजां